नै लोगोफोर अमानो थास' रुदों आङो अमा बिमाखौ फानबाय आङो ओमफ्राय आदै गुदुंथारहाय अमा बिमाखौ फानबाय आङो ओमफ्राय अमा मानै बायनानै दोनफिनदों आङो बुन्दा मासे बुरि मासे बोथोरा अखा हाहां सामफ्रामबो सान्दुंआनो दुंला जियानो सानथाम सानब्रैनि फोरानजोबनांबाय सानथाम जाबाय गांनै बै माखासेयाथ' सानथाम जाबाय रानाखै दाख्लैनो सुनाय सान्दुंआनो दुङा नै अखा हाहां दोमैलु सानथाम सानब्रै जाबाय बोथोरानो बेबायदियानो ओमफ्राय अहायबा खेला दंबावोमोन लोगोफोर माबा माबि फुजानि हैनो मोनला ओमफ्राय भिडिअ खालामनाय स्टार्ट खालायफिनसै आं लोगोफोर जि गोबाव जाबायना भिडिअखौनो खालायथारावसो थाबाथाय खालायनो गोसो जाया ओमफ्राय खालायबाय थाबाथाय ओमफ्राय खालायाबा थानो सुखुलाया खालायनो लुगैबाय थालायलाय फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनानै फैबाय आङो दाना गाबा स्कुलाव थायो ओमफ्राय दा लायनो थांफिननांगौ दोननानै खामानि मावफैग्रोबाय आं खावसे जि सुफैबाय ओमफ्राय सिथ्ला सिथ्लि सिबफैबाय आरो ओमफ्राय अमानो थास' रुफैबाय आङो दिनैनिफ्राय भिडिअ स्टार्ट खालायफिनसै आं लोगोफोर दाउआबो दाउ आजां गाजां डिस्टार्बल' बोरमायाबो मासेल'सै लोगोफोर आंना फानै फानजोब्बाय नैबावनो थायो बोरमाया ओइलाय मासेल'सै फानजोबनाय जाबाय आं खिगुनाय बेमार जानानै बोरमाखौनो फानजोबनांदों गासिखौबो एबारनिफ्राय भिडिअ लाफिनबाय थासिगोन आं लोगोफोर भिडिअ लायैया गोबावथारसैमोन ना अमा बिमाखौ फानबाय नालाय अमा फिसा मानैल'सै नैलाय नैबे बुन्दि बेखौ 1500नि बायदों आङो ओमफ्राय बै बुन्दा बेखौ 1200नि बायना लाबोदों आं नैलाय गैला अमायानो फैसा नांगौ जादोंमोन नालाय फुजा होनो ओमफ्राय बेयावनो फाननाय जादों आरो नङाबा फाननाय नङामोन अमा बिमा जाखानायखौ फानबाथाय जि लस जायोना नों अमा फिसा दोनबाथाय नों माला देरगोन माला बुन्दा लागोन माला फिसा लागोन जायो माला फिसा जागोन जायो ओमफ्राय गिदिरखा बिमा जाखानायबा मोजां जायो आरो थाबनो फिसा मोनो दा फिसाजोखौ लायनो थांफिननांगौसो लोगोफोर कारेन्टबो गैला मबाइल चार्जबो गैला ओमफ्राय नै आङो जि गोथाव ओंख्रि संदोंमोन मुदुफुल आलु ना गोरान टमेट' बुद लाब्रानो भिडिअ खालायनाङा होननानै बादा होनायखाय खालायावसो थाबायमोन आरो आं ओमफ्राय दा खालायफिननो गोसो जाबाय ओमफ्राय ओंखायनो खालायफिनबाय आङो ओमफ्राय न'आवनो नेटानो नाङा टावारानो नाङा थरसेबो टावार नाङा वाइफाइ बायना लानो सानबाबो फैसायानो जाया ओमफ्राय टावारानो नाङा माबायदिथाय बैहायबा नाङोमोन ओमफ्राय बाव खारबोनायनिफ्रायनो टावारानो नाङा लोगोफोर लामायावसो थांनांगौ ओमफ्राय खामानि गारनानैबो लामायाव थांबाय थानो हाया जायोना कारेन्टबो गैया दैखौनो नाजावनो मोनासै जि सुनानै गासिबो जि सुनायावनो जोबजोब्बाय दैयानो जारलाखा दै कारेन्ट गैयाबाथाय दैखौनो थोआ थोआ मोनलायलायो खावनानै सुबाथाय मेचिन बाहायदावनायखाय नङाबाथ' सिगाङाव मेचिन गैखायामोन ना खावनांगौसोमोन ओमफ्राय दा खावनांला नालाय कारेन्ट गैयाबा दैखौनो थोआ थोआ मोनलायलायो फिसाजोखौ लायनो थांफिननांसिगोन एबार स्कुलाव गाबगोन दा नङाबा 10:30 जाबाय दहाय 9:00बानो दोननानै फैदों आङो बोथोरा थान्दा बेरायनो आराम लोगोफोर ओमफ्राय फारसेथिं गाज्रि मानो होनबा जि जोम राना माया सान्दुं गैया दोमैलुलु ओरैनोबा ओमफ्राय बेरायनो मोजां थान्दा थ' सेन्देल खुजोब्बाय बेखौबो लाया थ' एलाय आखला इसिबां गाननो सेन्देल खुबाय आरो बियो गोलैबासो बोरैबा एलाय होथारलाहां बोरैबेखौ होथारनां